फाइनालि सफैबाय नै बार्थडे गार्लफ्रा माने जों बहा बार्थडे पार्टि खालामनो फैगोन नायदो लोगोफोर एसे बेबायदि फामे स्काई गार्डेनाव फाइनालि जोङो दायो नै सफैबाय बार्थडे पार्टि खालामनो थाखाय माने बिदि गुबुनखौ बिदि एसां आलासि हिसाबै लिंनाय जायासै आरो ना फेमिलि आन्था जोङो फैबाय बेनिफ्राय सानैसो लोगोफोर फैगोनदां बेखौथ' मिथिला आंबो मोजां माने दायो पार्टिखौ थारमाने जोङो हटेलाव खालामफैबाय केकखौलाय न'आव हाबाय नै मा जानाय जायो एसे अर्डार होसिगोन दा ओमफ्राय दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोर अर्डारखौ नोंथांमोननो नै बिथिं नै बार्थडे गाला इथिं नाहरलाय खनसे बार्थडे गाला नाहरलाय इथिं प्रिन्सेस बिमायाबो नाहरलाय एसे फाइनालि सफैबाय जोङो लोगोफोरनि फामे स्काई गार्डेनाव माने बार्थडे पार्टि खालामनो बार्थडे पार्टिया जाबाय नै बैनि फिसाजो गिदिरनि दै नै बार्थडे गाला नै बिथिं दङ बेनिफ्राय आरो बिमाया नै बिथिं जबाय बेनिफ्राय आरो सानैसो लोगोफोर फैबावगोन बेनि थाखाय अर्डार होनाय जाथ'वाखै दासिमबो मा जागोन जों अर्डारखौ लासैनो होनोसै ओमफ्राय आरो जानाय समाव एसे दिन्थिनो नाजानोसै लोगोफोर जोङो मा जायो बार्थडेनि नामाव बे लोगोफोर नायलांबाय था फामे स्काई गार्डेनाव फैयो आरो जोङो बार्थडे गाला जोंहा नै बेनोमोन बेनो बार्थडे गाला ओमफ्राय आरो नै बिथिं बिबैया फट' लाग्रा भिडिअ लाग्रा फाइनालि अर्डारा सफैजेनबाय नै लोगोफोर जाजेननोसै नै बिथिं नै मा अर्डार दंबावो मिथिला ओमफ्राय दायो नैबे माबानो फामे स्काई गार्डेननि स्पेसियेल आइटेम जाहैदों बेयो मेनुआव गैयि आरो नै नोंथांमोना अर्डार होबा मोनजागोन बेखौ स्पेसियेल बियो माने मेनुआव गैया बियो बेनिफ्राय नै बार्थडे गाला जानायाव मुखुबथार बेटिया डाइटखौ बावगारबाय बेनिफ्राय डाइटनि कस्टआ नै खाथियावनो दङ जाखुमादों बेबो मालायखौबा जानो बिराद बादा होयो गावनिया जाखुमाफैदों फाइनालि अब्ला लोगोफोर जोंनि बार्थडे पार्टिया नै बिदिमोन ओमफ्राय आरो गोबां अर्डार दङ खिन्थु सफैजोबाखै आङो गासैखौबो दिन्थिनो सानासै लोगोफोर नोंथांमोना लुबैगोन ना आरो जानायखौनो दिन्थिबाय थायो होनना बुंगोन ना बेनिखायनो आङो उननि बाखि अर्डारफोरखौ आङो दिन्थिला दे दा नैबे सफैग्रोबाय बेखौ जाग्रोबाय आरो जोङो आरो फैबावगासिनो नै बिथिं नै जोंहा मेडामबो दङ मेन्द्रिय' मोजां दा ना सोरनि बार्थडे आब' उजिखानि ना आरो अर्डारा दङ र' बहुद दङ लासै जादे मिथिबाय बेनिफ्राय आङो तारातारि भिडिअ खालामनाया जाहैबाय लोगोफोर आं मोनसे खामानियाव थांनोसै आरो ना माने आङो बिराद तारातारि जाबाय दा लासैनो बिसोरो जानानै फैसिगोन आं थांग्रोनोसै आरो ना माने मोनसे आर्जेन्ट खामानियाव ओंखारनायनि थाखाय आङो थांग्रोनो गोनां जासिगोन आरो जोंनि जानाय अर्डारफोरखौबो आं दिन्थिजोबनो हाला लोगोफोर बेनो जाहोना दे अब्ला लोगोफोर बार्थडे पार्टिनि भिडिअआ बेसेबांखिनियानोसै जायफोरा जोबजासिम नायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामनो दाबावहरदो लोगोफोर आरो लोगोसे भिडिअखौबो शेयार खालाम आरो नोंथांमोननि सापर्टखौ आंनो नांगोन आरो गोनांथिथार आरोना दे अब्ला लोगोफोर बाय दिनैनि थाखाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन